माबा मा होनोमोनलाय लोगोफोर मादैया गय जाबाय ना लायनोसै बैयावहाय हाखराव ना मोना मोना गय जाबोलायना थाङो मोना मोना नायदो दा नाखौ आं हमा बोरायसो हमगोन ना सारखाङो थांसै बिदिब्ला लोगोफोर मादैया ना लायनो नै दैयानो बारा मोजां रानाखै दाख्लै जों नागिरफैनाया जाय भिडिअ नायदों बे मिन्थिगौ आरो बे दैयावनो फैफिनबावदो जों दैयानो बारा मोजां रानाखै मोना मोना नायनोसै दे सारथारनोसै आदाया सारनोसै नै औ बै सेरजों बै सेरजों लागाय फेग' ज्राव आदाया बोनोसै एबार थास'जों जानोल' सारफैदोंलै जों मोनबा मोनबाय मोनाबा जांसि जुंसिसो फैदों नै गोरि गलांसै माफोर ओरैबो खोथा नै माबा थांबाय थांजोब्बायलै नै माबाफोरा बुखो बोरो बबा नुबोनाया सल' बहनि मागुर बहनि सहनि मागुर बया मागुर मोनहांबायलै लोगोफोर नायालाय दं नै फोरलागुर गोरलैसो ओमफ्राय बेखौनो दा आयौ सिंगिसोलै ना गैया बै जों लागोआव लायबासो मोनगौमोनदां ना सारबा आरामनो दा ओंखाम जाखांना सारहैनांसिगोनसो ना फिथिख्रि गोरलै हनै सिंगि गोरलै जाथिथि खियाव गैया हासुदै गैया जाथिथि गोरलैलै खिलावल' सालथे हो बरिया नास्राय गोरि ओमफ्राय नै जोंहा नास्राय गोरि फैबावदों मासे साला मासे फैसाबदोंलै खांखिलाया बोरो नै खांखिलाया जि गिदिर जोंना खांखिलासोआ नै जोंना खांखिलाया जा गिदिर बे हाग्राया माबाजोबनांगौ हाग्रानिफ्राय फैजोबासो आङो हाग्रा नागारबायसो नंदों गैया नागारबावाखै दा बेवहाय नैहाय आंना माबा मा होनोमोनलाय खांखिला बिबैयासो जाहोनांगौ बाथौआ माबा माबि होनबाय थाबाय बियो आयै नै फैबाय थाग्रा नों नुनाया बे नङा बिनि फंबाय रोनिखाथानि माबायाव थायो ए टाउनाव थाग्राया गथ'आ टाउनाव थाग्राया माने नों नुग्राया नङा बेहा गुवाहाटियावसो थायो नै लोगोफोर नाया जोंहा बेसेबां मोनदों बरिया मोनसाबबाय दे मैथाजों थिग जासिगोनथ' नालाय गजोब्बावबायसो दां मागुर मासे नै थास' बेदरजों ना लायनायजों जानोसै गोथावनो थास' बेदर हाखु दाखुथारसैलै जि ना लायनानै लेट जाबाय ओरैनो थास' जावनानैबो लेट जाखाबाय आरो ना लायबावबाय माजों जानो होननानै नाजों जानोसै होननानै थास' बेदरखौ ना सारहैबाय आरो जों नै लोगोफोर नाजों थास' बेदरजों मादै ना गल' बरिया साइज जाखासिगोन दे दै एसे होबावना आराम रुनोसै नै आंना थास'जों नाजोंआ टेस्ट खालामबाय आं जा गोथाव जाखाबाय फाग्लासो जागोन लोगोफोरनो मादैया मुला खाजि हानोसैलाय मुला खाजि जानो लुगैलायबाय दिनैहाय
लुगैनाया हाथारला एम्फौ लाथाखौ संख्रिसो ना साखिनायदोंहाय आङो मुला खाजिखौ दुन्दियाजोंल' सिफ्लेनोसै आं मुला बिलाइ होलायलायासै ओमफ्राय बे जलफि थाइनैखौबो जाफागोन आंना जाब्बा जुब्बासो बारा साइस नङा आं रग' रगायखौसो गोथाव मोनो जाबाय बिदिबा ओमफ्राय बे सिफ्लेनायखौबो टेस्ट खालामसै गोदै नंगौना नङा हेल' सनाफोर मादैया नै जानोसैलाय मादैया दिनै हाजो हाजोथार जानायनि फारिलायाव सफैलायबाय ओमफ्राय ओंख्रियाथ' जि मोजां मोजां नालाय मादैया मिनिस्रा नुखाबाय थास'जों नाजों ओमफ्राय जानोसै मादैया हफ्ला हफ्लि मुला खाजिखौ बाहाय दोनसै गोथाव गोथावखौ लाजोबनांगौ बिफाया मुला खाजिखौ जाना जाया एसे जायो बेहा अरनो हायाहाय बोराय मानसि बारा नङा बोरायबाथाय जानो हाया बेहा मुला खाजि जलफि थाइनै अरनो बायोनो बियो बोरायाखै मा आंना बोराया खथ्थ' सेंग्रासो आंनिफ्राय साइससिनबावसो ओमफ्राय एम्फौखौ मालाय बोराया खाथियाव जाया आंजों आयौ जि गुदुंलै ओंख्रिया आरो नै ना गोरिखौ मासे गिदिरै होथारदों गोथाव गोथाव जाग्रोजोबनांगौ बिराद गोथाव जाखादों ना सिंगिनो सनाफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय दिनैबो अननानै जानोसै माबा बरिया गोथाव जाखादों एम्फौ लोगोफोर एम्फौ मुला लाय होना हो मुला खाजियाव मुला गोरलै होनो होनदोंमोन आं आंना गाला दिलासोलै जानाया मालाय बायदि साइस नङा मालासो सोनो मोनो आङो थास' बेदरा जावबायबो संबायबो ना लोगोफोर माना गरसेबो बार होनो आं जाब्रां बायनानै दोन जाब्रां होफा गरसेबो मानखाया फाग्लासो आं जा गोथाव मोदोमो बेदर गैयाबाबो दिनै बिराद गोथाव एम्फौआ जि मोदोम दं मादै गोसोखांनानै लाबोरो जानो बोराया लाबोदों सिबाय मैया आं जानोबो बिखायाखै आं गोथाव मोनो ना ओंखाम जानाया जि सानजौबायलै मानो होनना बुंबा ना लायबाय थास' बुथुमबाय टाइमल'मोन भिडिअ'आबो लेट जासिगोन भिउआनो जाथारालै लोगोफोर दामानि नायथाराखै मानसिफ्रा
टाइम मोनाखै नामाथाय औ थास' बेदर होनबाथाय जाम्बि जालायखायो आं गोथाव मोननायानो थास' बेदर मुला खाजि बावलायलाङो हाननो गोथाव जादोंना बिफा थास' बेदरा बेयोथ' गोथाव जादों बहुत सारा है ले लो बेखौ दाहाय सोबनो दोनसां लासाव सिबाय हौवानो ओंख्रि नामागौमोन उफाय गैया आं भिडिअ खालामबाय हारसिं लायनांला गोथाव जादों ना खांखिला मोनदोंमोन ना ना फिथिख्रिया गुवारथारनो देखायबायनानैनो जाब्रांखौ बाजैया दाख्लै जि बुरजा होफैबावदोंसो टिपकाइनिफ्राय जोंहा बाजै दं नालाय बिसिनाव दं बाजै सासेनाव दं ओमफ्राय बाजै सासेया होफैबाय आरो जाब्रांनि सिन्था गैया बाजारावबो लाबोफायो आरो बिस्रा होफैबावबाय जा बुरजा दं एम्फौआबो स्रेम स्रेम गोथाव जाथार जाथ'ला दा लासाव संख्रि लागायना जानोसै बेखौ संख्रि खम जाबायना गोथावनि डाबल गोथाव गोथावाथ' गोथावखा आरो बिनि डाबल गोथाव